साला फैला फुहार हाब नांदो नोंहा दाखालि इलेक्सनाव आंखौ गाज्रि होनना रायदोंमोन ना माइकआवनो हाब नांदों दाब्ला सुवादसाला खुन्दुं मुथासेबो होआ आं नोंनो है नाङा आंनो नोंसिनिफ्राय गावजों गावनो सेलाय बिलाय नांलाय खमलाय मोननाय मोनिखौ लानानै ला नोंसोरनो आरो मेन्देला नोंनोथ' सोरजों दंमारोलै आंजों दं ना फैलाजों दं मा ओरैनिफ्राय ओरै जत पयसा আছে तत मेन्देला আছে हवाय जं हुलाबारि हा जं जं मिथिखागौलै नोंखौ सारा बड'लेण्डआवनो मिथिगौ साला बोरमाफोर मानसिफोरा नोंसोरखौ फल' खालामो नोंसोर आरो गुबुननि फल' खालामनो नाजायो नोंसोर जेराव दं बेयावनो बेस्ट माने फैला मेन्देला जिन्दाबाद फैला ओरै फैलाय देग्लाय खिन्थु इलेक्सनाव लेक्सार होबाथाय नों आंखौ रायनो मोननाय नङा दै आरो जुदि हायोब्ला नों आंजों फैफिनबानो जाबाय मिथिबाय